हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना नायनो होननानै नेबाय थानाय मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौबो जोंहा रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलावहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना नायखांबाय माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर दे लोगोफोर। आरो लोगोफोर जायफोरा नायाखै दासिमबो जुदि अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै आंथ' जोबोद मोजांखौनो मोनदों दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै। स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्ट बा एपिसोडफोरखौबो नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलाव थांनानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा मैना आबुं बर' सावथुनाव बे पार्ट 7 भिडिअआवहाय मैनाखौ उरलाया हाबा खालामबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जों फैनो गोनां मैना आबुं बर' सावथुननि नेक्स्ट पार्ट 8 आवहाय माबायदि जायो आरोबाव नायनो थाखाय गासिबो नोंथांमोना एक्साइटेड जाना दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा ओरैनोथ' रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेला सिगांहाय माखासे पार्टफोरखौ 2-3 डेजनि गेजेरावनो रिलिज खालामना होयोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर दायो बिथाङा 1 वीकनि उनावसो रिलिज खालामना होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंबो मैना आबुं बर' सावथुनखौहाय जेसेबांखि गोबावजों रिलिज होआ स' लोगोफोर रिंसार ब्रह्मा यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहायनो जों बे भिडिअखौ नुनो मोनजोबखागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर। मानोना आंबो नोंथांमोननि सापर्ट आरो मददखौ मोनोब्लासो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ नायनो थाखाय माखासे सान नेना थासै दे लोगोफोर।